जों सानैनि हौवा हिन्जावजोंनि किस खालामलायनायनि माने खुदुमलायनायनि मोनसे सिन दं। खुलुमबाय लोगोफोर आरो दिनै नोंथांमोना सिगांनो नुबोनाय बायदि भिडिअ एनिथिं एमजेनि गोबां बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ आरो दिनै आं आसलते एनिथिं एमजेखौ माबाफोर बुंनो थाखाय बा गाज्रि मोजां बेफोरखौ बुंनो थाखाय जेबो बे भिडिअखौ बानायाखै। आसलते भिडिअखौ बानायनायनि मोनसेल' थांखि मा जोङो गोदोनिफ्रायनो जि हिन्जाव माहारिनि सायाव अत्याचार खालामबोनाय गोदो नोंथांमोना बिजाबफोराव फरायनो मोनदों जेब्ला राजा रानि थानायनि समाव हौवाया थैबाथाय हिन्जावखौबो माने बै अरावनो सावजाबनाय जायोमोन। आसलते बाथ्रा खोन्थाया ओरैबायदि जे बोलो हानाय मानसिनि सायावसो जोङो निजेनि बोलोखौ खोन्थियो, नाथाय जायखौ बोलो हाया बेखौ जोङो बोलो खोन्थिनोबो थाङा आरो निजेनो माने गिनानै दद्रना थानाय बायदि। आरो थिग बेबायदिनो मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजेखौ आं गोबां नुदों भिडिअ बानायनाय। गोबां जोंनि हारिनि सिख्लाफोर गुवाहाटीफोराव थांनानै बा गुबुन गुबुन बिदि सहराव थांनानै निजेनि देहानि बेपार मावनाय सिख्लाफोरनि गोबां भिडिअ आं नुदों। बिनि जे हमजानायनि उनाव बियो थांनानै माने भिडिअ बानायहैयो बेफोरखौ बबेनिफ्राय फैदो मानो बिदि खालामखो हरसेयाव बेसेबां मोनोमोन बेफोरखौ एक्सप्लर खालामबाय थायोमोन बियो। आरो बे बाथ्राखौ आंल' नङा नोंथांमोना गासैबो मिथिगौ। नाथाय खोन्थाया ओरैबायदि जाहैबाय दा दिनै बिथाङा जि भिडिअफोरखौ माने आपल'ड खालामबाय दोङो बा जि भिडिअफोरा बिथांनि भाइरेल जाबाय दोङो, बिथांमोना हौवा हिन्जाव सानैबो सुबुंफोरनि सिगाङाव बुंथिदो जे गोरोन्थियावसो माबादो। नाथाय आं बेखौनो बुङो, सोर मानसिया बेफोरबायदि प्राइभेट टाइमाव केमेरा अन खालामना भिडिअ खालामो? नोंथांमोना खनसे साननानै नायलायसं। नोंथाङा नोंथांनि हिन्जावजों बेफोरबायदि हर गेजेराव प्राइभेट टाइमाव नोंथांमोना मा केमेरा अन खालामनानै नायगोन नामा? बेफोर मोजां मानसिबाथाय बेफोर खामानिखौ जेब्लाबो मावा। आरो बेफोरबायदि भिडिअआ मबाइलाव थानो गोनां मा दरखार दोङो? बिथांनि हिन्जावा बुंनाय बायदि जे गोरोन्थियावसो बेलेगखौ थुनांगोन नाथाय बेलेगखौ थुफ्लांदो, नाथाय बेफोरबायदि भिडिअ थानो गोनां मा दरखार दोङो मबाइलाव? गतिके नोंथांमोनाबो एसे भाबिनानै नाय। आरो बिथांखौबो आङो रिकुवेस्ट, नोंथांखौ बयबो मिथिगो दिनै इमान बोसोरनिफ्राय नोंथाङा इउटुबाव भिडिअ बानायगासिनो दं। गोबां सिख्लाफोरखौ बिराद माने मान इज्जत गैयै खालामै बायदि माने भिडिअफोरखौ किसुमान हगारदो नोंथाङा। आरो दिनै बै बाथ्राखौनो नोंथाङा जुदि सावरायफिनोबा बे बाथ्राया माबोरै जानो हागौ? नोंथाङा नेग्रा जानानै नोंथाङानो जुदि बै नेनाय जायगानिफ्राय सिखाव खावनो हमोबा बे बाथ्राया माबोरै जानो हागोन? सोर गनायना लागोन? दिनै गोबां मानसिफोरानो फोथायना लायाखै आरो फोथायना लायैया नोंमारगौबो। माबोरै फोथायना लानो? नोंथाङा मोनसे गोरोन्थि मावबाय, मोननै गोरोन्थि मावबाय, बेफोरबायदि नोंथाङा गोरोन्थिनि उनाव गोरोन्थि जेब्ला मावगासिनो थागोन, सोर मानसिया फोथायनानै लागोन बेखौ? गतिके नोंथांनि भिडिअफोरखौ बिराद रेसपेक्टेड पिपुलफोरा नायो, गोबां बैसो जानाय सुबुंफोरा नायो, गोबां नोंथांनि बिनानाव बायदि बा नोंथांनि फंबाय बायदि गोबां सेंग्रा सिख्लाफोरा नोंथांनि भिडिअखौ नायो। गतिके बेफोरबायदि भिडिअखौ एसे माने नोंथाङा साबधान जानाया मोजां। बेफोरबायदि भिडिअखौ
गोरोन्थियावबो माने बेफोरो जानो मोननाङा आसलते नोंथाङा होननो हागौ जे गोरोन्थियाव जादों बा गुबुन मोनसे भिडिअखौ आपल'ड होनांगौ बेलेग मोनसेखौ हाखु दाखु मा हाखु दाखु आपल'ड होनायाव मा हाखु दाखु जानो गोनां मा खोन्थादों माने नोंथांमोननि जि एन्सार नोंथांमोना जि रिप्लाइ होदो बेयावनो हमना मोनोदि नोंथांमोना आसलते मा स्वभाबनि मानसिमोन आरो बेफोरबायदि प्राइभेट टाइमाव नोंथाङा भिडिअ खालामनो गोनां मा खोन्थादों आरो बै भिडिअखौ मबाइलाव लाखिनो गोनां मा खोन्थादों माने नोंथांमोना हराव जेब्ला हौवा हिन्जाव सानैबो उन्दुलायो अब्लाबो नोंथांमोना मा हराव केमेरा अन खालामना उन्दुयो नामा बेफोरो जेब्लाबो जानो हाया नोंथांमोना आसलते होनो होननानै होदोंमोन आरो नोंथांमोना आसलते सानदोंमोन नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोननि भिडिअफोरा भाइरेल जाजोबथो आरो बिनि मार आं दिनै हमनानै मोनदों मानोना गोरोन्थिया ओरैबायदि जानो हाया नोंथांनि मबाइलाव जुदि चार्ज गैया आधा घन्टा बा 1 घन्टा उनावबो नोंथाङा भिडिअखौ आपल'ड होनो हागोन ओरैबायदि कुनु माने रुल्स बा रेगुलेसन गैया जे ओरैबायदि टाइमावल' मोनसे माने भिडिअखौ आपल'ड खालामाबा आपल'ड जानाय नङा बेफोरबायदि जेबो टाइम हमनाय गैया गतिके नोङो जेब्लाबो नोंथाङा बेफोरबायदि भिडिअखौ आपल'ड खालामनो हागौमोन आरो खोन्थाया जाबाय मा नोंथांमोना होनानै होथारदों आरो बे आंनि फालनिफ्राय सियर मानोना रावबो मानसिया भिडिअ मोनसे माने रेडि खालामनानै गोरोन्थि जानानै बेलेग मोनसे भिडिअ बेफोरबायदि आपल'ड होनो गोनां कुनु खोन्थायानो गैया आरो खोन्थाया जुदि दोङोमारबा जुदि गोरोन्थि जामारोबोबा नोंथाङा मानो बेफोरबायदि भिडिअखौ मबाइलाव दोनदों बेसो मोनसे गेदेर बाथ्रा नोंथाङा थारमाने हराव उन्दुजाबनायावबो नोंथांमोना मा केमेरा अन खालामनानै उन्दुयो नोंथांमोना बिदि भिडिअ रेकर्डिं खालामनानै उन्दुयो आरो गोदोनिफ्रायनो फंसे बाथ्रा जोङो मिथिनानै मोनो हौवा माहारियाना जि जोंनि दुनियायाव हौवा माहारिया हिन्जावनि सायाव बा हिन्जावफोरनि सायाव गोबां बेफोरबायदि माने अत्याचार खालामबोदों आरो थिग बिदिनो नोंथाङा जेरै गुवाहाटीफोराव बा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बै सिख्लाफोरनि जाबोरै मान इज्जत माने नोंथाङा फोसावना होदों मानसिफोरा बेफोरबायदि हमजाबाथाय सिरि सिरि लाबनानै न'खरनो समजायना होनांगोन न'खराव बिमा बिफा दोङो इसोर मिथिगोन नोंथाङा गासै दुनियानो खोन्थिना होदो नाय बै सिख्लाया ओरैबायदि मावदो होमबा नोंथाङा मा मोजां मावखो दिनै बेंगलर बा कलकातायाव रेड लाइट एरियायाव गोबां सिख्लाफोर दङ थांनो हागोबा बेफोरखौ नोंथाङा मोजां खालामनो नाजानाय हागोबा हाया नोंथाङा मानोना नोंथाङा बिसोरनि सायाव बोलो खोन्थिनो नोंथाङा गोहो गैया गोहोआ दोङोबाथाय नोंथाङा बैदि गरिब किसुमान बर' सिख्लाफोर माने बाध्य मायावबा थांनानै बेफोरबायदि जानो हागौ आरो बिसोरखौसो बा बिसोरनि सायावसो नोंथाङा बेफोरबायदि बोलो खोन्थिनो हायो आरो बैदि आं बोलो खोन्थिनाय बाथ्राया दिनैनि बाथ्रा नङा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिगासिनो दङ हिन्जावफोरनि सायावल' बेफोरबायदि माने बोलोखौ हौवाफोरा खोन्थिगासिनो थायो दिनै सोरबा जोंनि बड'लेण्डनि सोरबा इउटिउबारा गोहो जादोंना बै एनिथिं एमजेनियाव थांनानै सोरबा भिडिअ मोनसे माने इन्टारभिउ लाना फैनो माबोरै बिदि जाखो होननानै हायाखै गियो आसलते गिख' गोजा अरिजिनेलि आरो आं बे बाथ्राखौ खुलायैनो बुङो सब गिख' गोजा आं आसलते गोजानाव दोङो जुदि खाथियाव थानाय मोनबा आं दिनै थांनानै सोंहैमारगौमोन किन्तु आं खाथियाव गैया आरो बिनि थाखायनो आं बे इन्टारभिउखौ लानो हायासै बा आङो लानो हानाय दा माने अबस्थायाव गैथ'वा आरो जुदि आं आसामाव थानाय मोनबा दिनै पाक्का बै एनिथिं एमजेनि न'आव थांनानै आङो सोंहैगौमोन माबोरै बेफोरो जाखो होननानै आरो बिनि उनाव नायमोन बिनि दद' मद' आङो ओरैबायदि बिथांनाव कुवेसन सोंगौमोन ना बिथाङा एन्सार होनो हानाय माने गोहो गैया जालांगौमोन दिनै माने लाजि रोङै बायदि
खनसेथ' आपल'ड खालामबाय बिनि उनावबो माने बिसोरो केमेरानि सिगाङाव फैनानै आरो माने गोदानै बिनि एन्सार होदो जे गोरोन्थि जादों बिथाङाबो बुंदो जे बेसेरा बिबो मा खालाम मानि बेसेरा बेलाय मानि बेसेरा इमान बेसेराबा बेफोरबायदि खामानिखौ रेकर्डिं खालामनो गोनां मा दरखार दोङो इमान मोजां मोनबा गतिके जायखिजाया नोंथांमोना जेसेबां जायखौ सापर्ट खालामो नोंथांमोननि इस्सा बिनि सायाव आंहा जेबो बुंनो गोनां गैया नाथाय आङो सानो जे गोरोन्थि जादों गोरोन्थिखौ मानिनानै ला बिनि सायाव आरो नोंथांमोना उल्थायै एन्सार होनाया बेफोरो माने मोजां नङा मानोना गोरोन्थिया गोरोन्थि जालांबाय बेखौ आरो रावबो माबाफिनो फिरायफिननो हाया गोरोन्थिखौ समा थांबायमोन थांबाय नोंथांमोना खनसे आपल'ड होबाय माने आपल'ड होबाय मानसिफोरा मोनबाय बियो भाइरेल जाजोब्बाय बिनि उनाव नोंथांमोना निमाहा बिनांगो बा बुंनांगो मानसिफोरनि सिगाङाव जे नेक्स्ट टाइम बिदि जानाय नंला होननानै बेसो मोनसे बाथ्रा नोंथांमोना होनदों आङो बिथांनि हिनजावखौ बुंनाय खोनादों जे चार्ज गैयामोन मबाइला आरो हाखु दाखु मा हाखु दाखु बेलाय इन्स्टाग्रामाव 1 घन्टा रिल्सखौ आपल'ड खालामाबा मानि मा माने बिसानि सम्पत्तिया सेल जाजोबगौमोन नामा नोंथांमोना बुंलाय आरो बिथाङाबो बुंदो जे आङो रावनिबो सिगाङाव आंनि दायफोरखौ माबानो फैयाखै हेनतेन बिदि किसुमान बाथ्रा बुंदो जायखिजाया नोंथांमोना मा सानो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो लाबोबाय थागोन आरो लोगोसे आं नोंथांमोननि थाखाय गोबां मोजां मोजां क्राइम स्ट'रि जेखौ माने रियेल स्ट'रि बुङो जे रियेल स्ट'रि जोंनि हादोराव जाबाय थानाय बेफोरबायदि स्ट'रि नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो नोंथांमोना आंनि भिडिअ थांनानै चेनेलाव थांनानै नायजोबनो हागोन आरो जायखौ नोंथांमोना मोजां मोनो बेखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो जायफोरा गोदानै फैदो आरोबाव खनसे नोंथांमोनखौ खावलायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आङो बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो गोजोन्थों खुलुमबाय रायजोफोर आं प्रिति नार्जिनारि दासान्दि नोंथांमोना गासैबो नुगासिनो दं जानो हागौ प्रिति आरो एमजे जादोंमोन आङो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो आङो खोथाग्रोनो सानो रायजो राजा नोंथांमोननिसिम मानोना गोबां रायजो राजा नोंथांमोननि अनसायनायजों दिनैहाय जोङो माने मोनसे दोननायनि गेजेरावहाय मोननै रिल्स माने एखे रकम रिल्समोन आरोखि बियो जे माने मोननै भिडिअ जोङो एकसाथे बानायदोंमोन थ' बानायनायनि गेजेरावहाय आङो मोनसेखौ आं पोस्ट खालामबावनो नायदों बे समाव आंनि बेटारिया मबाइलना अलरेडि गैखाले एकदम जोबखानायसैमोन थ' ओइ बेटारि जोबनायनि सिगां मोनसे बेटारि चार्जाव हरनायनि सिगां आं मोनसे होबावनायसै होननानै आङो थुदोंमोन किन्तु ओरैबायदि माने समावहाय माने बेटारि जहां हाखु दाखु थुनायावहाय थ' जेखौ होनो नायदोंमोन बे थुजाया माथोनो गुबुन मोनसेया थाबनो बेयो थुजानानैहाय बेयो शेयार जाफनाङो शेयार जानानैहाय जे शेयार जानायजों लोगो लोगो किन्तु फना सुइच अफ जायो आङो फना सुइच अफ जानानै आं बेखौहाय फनखौहाय आङो चार्जाव होनो थ' चार्जाव होनानै उनावहाय थ' माबायाथ' रिल्सआथ' शेयार जाखाबाय गोबां पाब्लिकलि नुबाय मानसिफोरा तो माने मा जादों बुस्थुआ जेब्ला आं चार्जाव होनानै कयेक मिनिट माने ओरैनो 20-25 मिनिटसो जाबायमोनदां अब्ला आंखौहाय हौवाया बुंबाय ओइ नों इन्स्टाग्रामाव मा माबा पोस्ट खालामदों होननानैहाय माने मानसिफ्रा माबा माबि भाइरेल खालामबायानो माथो खालामदों होननानै थ' आं जेब्ला नायो माने आं गावनो गोमोयो जे बे रिल्सआवहाय जे मानिबायानो आंनिनो भुल जाबाय जे जोंनि प्राइभेट माने बेयावहाय जों सानैनि हौवा हिन्जावजोंनि किस खालामलायनायनि माने खुदुमलायनायनि मोनसे सिन दंमोन आंनि हौवाया नुनानै आंखौ सोंनायजों लोगोसेनो आङो बेखौहाय मबाइलखौहाय अन खालामनानैहाय चेक खालामनानै आङो साथे डिलिट खालामो थ' एक्चुअलि बे रिल्सआवहाय जेबो बेबायदि गैया किन्तु माने जों
हौवा हिन्जावनि जास्ट किस खालामलायनायनि मोनसे सिना दं आरो थ' हौवा हिन्जाव गुबुनखौथ' जों जेबो खालामाखै थ' हौवा हिन्जाव जोङो जास्ट अनलायनायजों खुदुमलायनाय किस खालामलायनाय मोनसे सिन दङमोन थ' होनब्लाबोनो गुबुनफोरनि थाखायथ' बेफोरो नर्माल खिन्थु जास्ट माने जोंनि समाजा होनब्लाबो बेफोरखौहाय मोजां मोना थ' बिनि जुनैनो आङो बेखौहाय इमिडियेट आङो डिलिट खालामदोंमोन गोबां दावराव जागासिनो दं एमजे प्रिति माबा एक्सेट्रा थ' बिनि सायाव मा बुंला नामा सोर मोखां देखायफैनो लाजिबाय नामा एक्सेट्रा कमेन्ट फैदों गिबियावनो आं बुंग्रोनो गोसो जायो जे आं रावखौ बुजायनोबो फैयाखै बाव आरो लाजियाखै नामा मोखां देखायफैनो माथो गावनि हिनजावना आंबो बुजिगौ जे गोरोन्थिया जोंनावबो दङ गावनि हिनजाव हौवाबानो जे गावसिनि पार्सनेल बे हिस्ट्रिस बेखौ देखायनांगौ बेबो नङा नाथाय जाबाय जेथिया हिनजावखौबोथ' सरसोमनो हाला बेसारा बेबो होनो होननानै होआखै थांबाय शेयार खालामबाय थांबाय गोबाङा दा ब्लेम टाइप मा टाइप कमेन्ट देरनायाथ' थाखागोन देरगासिनो दङ सापर्ट खालामग्रा जिखिनि अनसायग्रा बिथांमोनाबो दुखु मोनदों मानो बेफोरबायदि लाबोखो नाथाय थांबाय माथो खालामबावनो आरो जायबाबो जमनानै थाखायो बेफोरबायदि बुस्थुआ बांद्राय शेयार जायो शेयार जाबाय जोंबो नाङै समफोरावबाबो नांगौबाबो मालाबा सोरनिबा खोथाबो बुंनांगौ जायो मालायखौबा बुङो गावनियावबा मा बुङो नोङो मानो बुङाखै बेफोरबायदि गोबां एक्सेट्रा खोथा ओंखारो मानो होनब्ला मालायनिखौबो जों मालाबा बुंनांगौबो जायो गोबां खावलायहरसिगोन अबेबा भिडिअ बानायहैनांगौ सोरबा खारदों सोरबा मादों सोरबा हमजादोंबाबो सोरबा आफादाबाबो लांफासिगोन लांफानानै भिडिअ बानायबा रावनिबो नाम थाला भिडिअ होग्रानि दाय जासिगोन लास्टआव मानो होनांगौ नोङो थ' बेफोरबायदि जिखुनुआनो जाया बेफोरथ' थांबाय थागोन मोननैसो खोथा आं शेयार खालामग्रोनो गोसो जायो बे जाहैबाय बुंग्राथ' गोबां थागोन इउथ्सफोर आं रावखौबो बुजायनो फैयाखै बा गेदेरमाफोर जोंनि सोमोन्दोआव गोलैनाय आरो मस्ट रेसपेक्टेड पार्सनफोरबो थायो आरो रावबो सादु जानानै लाब गैया जे आं जेबो गाज्रि मावफेरनो रोङा आंना गोरोन्थि जाया होननानै जों मानसि माहारि गोरोन्थिया जाखायो